आयै टिभिखौलाय मानो बुख्रुबनांगौ जाखो? आं नायबाय थानायखौ नुनानै बुख्रुबखोना माखो? आं बुंखाबाय नागिरनायनो टाइम जाबाय होननानै। हगारनानै होदो टिभिखौ होननानै बुंबाबो मानिया। दा माबा बुख्रुबनानैसो होबाय। आयै टिभिखौलाय मानो बुख्रुबनांगौ जाखो? रागा जोंदों आं। आंबो रागा जोंफ्लांनानै जोफ्लांबायलै आयै। इन्डिया जेननायनि बिराद दुखु जादों। नोंसो दुखु जादों टिभिखौलाय मानो बुख्रुबनांगौ जाखो? आंहा बेवहायनो साबधान इन्डिया नायो, CID नायो, नागिन नायो। मेगन सानानै बिदि खालामथारबायना नोंसोरो बिफा फिसाला? आं टिभिखौ बुख्रुबखानाङा होननानै बुंदोंमोन। मानियासै। मेगन गोसा बिफा फिसा सानैबो जल्दि लायनानै होफैफिन आंनो। दानो नांगौ आंनो टिभिखौ। आरो मा टिभि बुख्रुबबानो देरहानाया जेनगोन नामा? जेननाया देरहाफिनगोन नामा? माबेनि नाटक बेफोरलाय? आं मिन्थिया आंनो टिभिखौ नांफिनगौ। नांफिनथारगौ आंनो। आयै मानो गान्दोंलाय? नोम्फा मोजाङाव हनै टिभिखौ बुख्रुबजोबनानै होबाय। आं दा माजों मथ' बाथ्रा नायनांगौ दे? मेगन गोसा फापिफोरा हनै टिभिखौ बुख्रुबजोबबाय। टिभिखौ मानो बुख्रुबनांगौ? जाबाय दे, आं लानानै होफैगोन गंसे गोदान। उनावबो बुख्रुबलायगोन आरो बिदिनो। माथो थिखोना नोंजोंलाय? आंनो मथ' बाथ्रा नायनो टिभि नांगौ। आयै टिभि जल्दि टिभि लायना फैथों। मानो जिरायनानै थाबाय थाबावखो? जागोन लायनानै फैगोन। बिथिंजाय इन्डिया जेननायनि दावराव, बिथिंजाय न'खराव दावराव हालासोलां। आसा गसाइफोर बांद्राय दावराव दावसि जानांला। जेननाय देरहानायालाय थाखायोना। बेवहायलाय मानो इसेबां खर' गुदुं जानांगौ जाखो अमा राजा? आंनाबो खर'आ गुदुं जादोंमोन जानायालाय। नाथाय मा खालामनो, बेनो खाफालाव दंखायोमोनदां जोंना। ओइ नों बांद्राय गियान फोरोंनो फैनाङा दे। रागा जोंफुनायफोराव बांद्राय जेबो होनाङा। क्रिकेटनि इमोसनखौ क्रिकेट नायग्राफ्रासो बुजियो। गुबुन बेलेग नागिन नायग्राफ्रालाय मा मिथिनो? जों नागिन नायग्राफोरासो मिथियो दा। साबधान इन्डिया नायग्राफोरासो मिथियो दा। नोंलाय मा मिथिनो? लायथां माबार टिभिया। नङाबा ओंखाम ओंख्रि संनानै होआ आं नायबाय था नोंसोरो माखौ जायो जा। थौदो आबा, बे ओंखाम एसे दंमोन बेखौनो जाहैनोसै। आंबो दुखु मोनदोंब्रा अमा राजा। नाथाय टिभि देख्रुबनायासो एसे गाज्रि जाबाय नामा? बेसोरा हाग्रि मोनदियासो बेसेबांबा रुखु गाबबाय। लायनानै होफैदो थां। आरो जेब्लाबो रागाखौ हां गोलाव बोनानै हगार, होमबानो रागाया जोंगागोन। आच्छा दे, आं थांनोसै। थादो नोंस्रा। आफा मा खालामबावगोन दा टिभिखौ? मा खालामबावनांगौ जाखो? भाङा सिङानो हरदो, ओमफ्राय गंसे गोदान लाना फैनोसै आं। नङाबा नोमाया जोंनो ओंखाम ओंख्रि संना होनाय नङा। आफा नों बेखौनो खालामदो थां। अब्लासो आं आइखौ एसे बुरखायनो नाजानोसै। आच्छा बारु, थाइबानि लारु। आया मा गोदाव सोरावलाय हापां? रागा जोंदों आं इन्डियाया जेननायनि। बेनिखायनो टिभिखौनो बुख्रुबबाय आं। मानसिया बिदि जायो नामा? गेमनि थाखायनो न'नि सम्पतिखौ लस खालामनाय? खेलायालाय मा जेननाय देरहानाय थाखायो? बेवहायनो नोंहा टिभि दुख्रुबनांगौ जाबाय नामा? जायफोरा क्रिकेटनि इमोसनखौ बुजियो, क्रिकेट गेमखौ बुजियो, बिसोरसो मिथिसिगौ दा। इन्डियाया जेननायनि दुखुआ मा? नोंसोरबायदि क्रिकेटआव इन्टारेस्ट गैयै, गेमाव इन्टारेस्ट गैयै मानसिफोरालाय मा मिथिनो? बेनिखायनो रागा जोंनानै जोंनि इन्डियानि नेसनेल गेम हकि गनजोंनो टिभिखौ देख्रुबजोब्बाय आं। बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनथारदों नामा? टिभि देख्रुबलायनाय खोब जानाय बायदि मोनदों नामा? जानाय बायदि मोनाखै मोननायालाय। अब्लाबो रागायावलाय आरो माथो खालामा। बेनिखायनो देख्रुबबाय आं। देख्रुबनोबा रोंदोंना? लायनानै फैफिन टिभिया। जागोन दे, आं गोदान लायफिनखागोन। खायसे न'खराव टिभि मोनैनिनो बेसेबां हालाय हाफाय। बेहा आरो टिभिखौ मोनदों होननानै बेसेबांबा दामि टिभिखौ सेफायदों, बुख्रुबदों, जानाय बायदि मोनदों अभार स्मार्ट। ओइ नाजिबदां, सोरखौ अभार स्मार्ट होनदोंहाय? जाय गेमाव इन्टारेस्ट दङ बिसोरसो मिथिगौ। जानला मानला बुंलाबायनाङाहाय। जायखिजाया टिभिया मोनफैनांगौ। गासिबो फेमिलिनि मानसियानो टिभिखौ नायो दसे। नों आरो बेयाव टिभि बुख्रुबदों। नुबाय दा ड्रयिं रुमखौ माबायदि गाज्रि नुदों? टिभि गैयैखाय लायनानै फै टिभिया माबारनो। लायनानै फै टिभिया माबारनो? बावहा गेमाव इन्टारेस्ट गैया, क्रिकेट नायनो रोङा, मालायखौ दाय जादों। टिभिखौनो नायखाया माथो, खालि मबाइल बयबो। टिभि देख्रुबनायखौसो दाय जादों। टिभि गैयैखाय टिभि नायग्रायानो ओंखारसिगोन दा। माखौबा। आयौ बाला, आं मा खालामफ्लांनानै लाखो दे? आं मानसियानोथ' मानो इसेबां थाल गैथारि? दा गावनो बोरैबा मोनफिनबायना आं। बेसे दंफां सनायाबा माबायदि दङ? बिबैयाथ' फिसौ जगार खालामनो होबा होनानै फाथाखौनो लाया। बग्राबोथ' अफिसाव थांब्रबाय थायो। दा आंनि फिसायाबा माब्रै दङ? आयौ बाला। आयौ दासो फिसानि खोथाखौ गोसोखांनो रोंदों। ओरैनोबा सिख्ला गोरलै बायदि थाबाय थाखाया।
दासो फिसाखौ गोसोखांदों। आयै नों आंखौ बुनो गोसो जादोंबा बुबानो जाबाय, रायनो गोसो जादोंबा रायबानो जाबाय, अब्लाबो आं गोसोखांबाय थागोन। गावनि फिसाखौलाय बिमाफोरालाय गोसोखांखायो, फिसा उन्दैखौ गारनानैलाय सोर बिमायाथ' थानो हाखो। होमबा आं मा खालामनो दे आयै, आं आंनि दंब' फिसाखौ गारनानैबो थानो हाया। बिमाफोरालाय फिसाफोरखौलाय मानो गारनानै थानांगौ जाखो? थां, गोरोन्थिया नोंनिनो जाबाय नालाय निमाहा बिहैदो। जावैसोआ इसेबांबो गाज्रि नङा, मोजाङै बुंनानै थाहैदो, फिसाफोरखौ मोजाङै नायदो, माबा मोनसे मोजां खामानिथ' मावनानै थादो। देनां फिसाया देरबा आंनि बिमाया माथो आंखौ जोथोनखौनो लाया होननानै नोंखौ मुगैगोन। औथ' आरो नोंखौ मुगैगोन, बेनिखायनो फिसाखौ उन्दैनिफ्रायनो अननाय हो। आं आंनि फिसाजों मालाबाबो मुगै जाया, जियानो जाया मानो बमब्रा आंखौ बुयो बुथों, रायो रायथों गिनाव गैया, थेवबो आङो दुमफावजों मुगै जाया। आयै आं न'आव थांफिननोसै, नों थाथ'दो दे। बे हरावलाय मानो थांबावनांगौ जाखो? बाहेराव अखाबो हादों। जेबो नङा आयै, गावनि फिसानि थाखाय बे बिमाया अखा बांखा गासिखौबो सौसिगोन, मिथिबाय? अके बाय बाय आयै, गुड नाइट। आंलाय फिसाखौ माथो मोजाङैनो गियान होदोंमोन, माथो आंनि गियानखौनो लायासै बेलाय। लाजिनो रोङि हिनजाव, नों फैफिनलायबाय ना? बमब्रा नों आंखौ बुयो रायो रायबानो जाबाय, आंखौ बुनानै बुथारखाबानो जाबाय, थेवबो आं दुमफाखौ गारनानै जेरावबो थाङा। आं आंनि दायखौबो सिमान जाबाय। नों नोंनि दायखौ मालाथो सिमान जाया, नाथाय नों सोलायनोसो रोङा। गावनि फिसाखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामो नामा? हा? फिसानि सायाव अननाय गैयाबा बे न'आवबो जायगा गैया नोंहा, ओंखारलां। आं आंनि फिसानि सायाव अननाय दं, बेनिखायनो लासिंसिंबाबो फैफिनदों, मिथिबाय ना? नोंजों आंहा नांनो जेबो टाइम गैया। गाबोन फुङाव उकिल सासे लिंहरनानै डाइभर्स फाइल खालामनोसै आं, अब्लासिम नों मा खालामो खालाम। बमब्रा दरजाखौ खेवदो बमब्रा, आं आंनि फिसा दुमफावनि अनगा मारै थानो दे? बमब्रा प्लिज दरजाखौ खेवदो, आंखौ हाजासे राय बु, थेवबो बिदि आंखौ हारसिं दादोन बमब्रा। आं मा खालामनानै लाखो दे? जियानो जाया, नांगौबा आंनि जिउआनो जोबलांथों, थेवबो आङो बे न'निफ्राय थाङा। आंनि दुमफावखौ गारना आरो आंनि अनजालु फिसाय बमब्राखौ गारना आं जेरावबो थाङा। बमब्रा दरजाखौ खेवदो, आंखौ नांगौबा बु बमब्रा, अब्लाबो आं नोंखौ गारनानै थाङा आरो दुमफाव फिसाखौ जेब्लाबो अनसिगोन, नायबाय थासिगोन बमब्रा, प्लिज। मा खालामबावनांगौ जाखो आं? फारसेथिं इसिबां गुसु आरो अखा हाबावदोंसो, मा खालामबावनांगौ जाखोब्रा आं? जेरैबो जारला खालामबायलै बे मानसियासो आंखौ। जियानो जादोला, दिनै हरसेखौ आं न' सिङाव हाबनो होनोसै, गाबोन फुङाव कर्टआव खारनोसै आं।